বেলাইন হামবাই তিনি 17 তারিখ 6 মাস 2022 ফাইসক পাইখা মাতাবাড়ি কনস্টিটুয়েন্সিनि बिसिंग मलसमपारा कालाबन पंचायत पाराखे मलसमपारा सिनि ताकु खरकसा बलराम मलसम बनि नक बेलाय खेनो इवाति सिजन बायबाय थांका बनो जों कयेकटा कक संनाय आइसा दारा नों दिनि कत बसर ओंखा नों मुहायके दं माने এই বছর কাইসালে ওंखाबले ओंखाय नन कुनु नगरक रुनान बाङै साजा गेदा नगरक साले साखा दबो मायाखो मानाय दे नगरक निसा सिदो ताबले मायाखो खेबा ताइ ताक बर्तमानले नों बाहायके चलेसा कष्ट मष्ट चले दं निन बुसारक मा बुसो माथाम बुबु क्लास फरायबाय खरसा 10 खरसा 9 ओंखाय तामुक खलाय दंसे नों रावखाय दाबो किसा बिसा मोस खायमे या टेक बुक बाइन खेबा एरपर दकान खायै बबु चले माइया निनि वार्ड नंबर बुसो वार्ड बोलते तुमा वार्ड को पंचायत नि एक नंबर वार्ड पारान बुमो मलसमपारा कालाबन मलसमपारा ओंखाय नों तामरक सानन मुसुक सरकार थानिबो तामु कयनानि मुसुक ताबो सासिनाय सरकारनि थानिबा अब इमारजेंसी अपग्रेशन रोख्लायले गाहामबा इमारजेंसी अपग्रेशन दरकार नाय दङ उकक्ता अच्छा ओंखाय नि दारा नि नक्सिं रग किसा नायनाय नों बाहायके दं नायदे बन नक्सिं नि अवस्था ब बाहाय रखे दं बेलायनो बिरमान नांजाक चिनि बरन कपाल बाताय बुफुरबाय बिरमान रक सारसिनाय तिनि फुङाय सिस्रि फाइब बेलाय खेनो को नायदे वाति रक क्लाय नक्सिं रग को बाय वाति क्लाय नाय थुमिया एनके स्राय रग परनानि एकदम सुबिदा कुरै वाति क्लाय माने बाय ओंखाय उनको महायके नगरक बाय तंखा महायं तंखा बेलाय खेनो तंगान कष्ट नंग तंखा